बेखौ जोङो लाखिनो रोंनांगोन जों बेखौ सार्भ खालामबो रोंनांगोन बेल' नङा जे दिनै जि आइ टेग मोनबाय बेखौ दलद दोनोब्लानो जोङो मोनसे बिराद माने हाइलाइटेड बा गेरेमसा हारि हिसाबै जों सिनायथि मोनगोन नङा बाट बेखौ जुदि सिनायथि मोनदों बेखौ जों बोरै आबाद खालामनो रोंगोन नैबेसो बिराद फिउचारावहाय मोनसे भाइटेल रल प्ले खालामगोन जों खालामफैबाय नोंथांमोननि जि आइ टेग मोननाय नाफामखौ आं जानो लुबैदों नाफामाव माबायदि इनग्रेडियेन्ट्स थायो मा थायो बोरैहाय बानायो बेनि प्रसेसफोरा मा बेखौ सोङोब्ला जोङो बयबो साफ्रोमबो बेखौ रोंनानै थानाया जोबोद गोनांथि अब्लासो बे जि आइ टेग मोननायनि मोनसे भेलुआ जोंनि हारि बर' लोगो लोगोनो फिन खनसे नोंथांमोनखौ बरायबावबाय हेल्ल'एसबि ब्लग चेनेलावहाय आं अलरेडि बिश्वजित दैमारि मानगोनां स्पिकार सार बिथांनि फारसे भिडिअ लाबोदोंमोन नैबेनि फारसे नोंथांमोना कमेन्ट्स हरबाय गोबाङानो बेखौहाय आङो नेक्स्ट भिडिअआवहाय फरायथिनो हागोन नोंथांमोननि कमेन्ट्सफोरखौ दा बेनि सिगां मैयाहाय जोंनि बर' हारियाहाय मोनसे गोग्गाथावना सान नङा होमबा आरो लोगोसेनो 2 अक्ट'बर ना जों बयबो मिथियो जोंनि फादार अफ द नेशन गान्धी जयन्ती बार्थ एनिभार्सारि अफ महात्मा गान्धी बिथांनि थांबाय बियो एक्चुअली 155th बार्थ एनिभार्सारिमोन ना बिथांनि स' जेन हक दा मैया जोङो बर' हारिफ्रा मानो थाखाय गोग्गाथावना सान होनना बुंदों आङो बर' हिसाबै जोङो मैया गासै 8था फुड प्रडाक्ट्स टेक्सटाइल्सफोरावहाय जि आइ टेग मोननो हादों माने जग्राफिकेल इन्डिकेसन मोननो हादों सिनायथि मोनसे मोननो हादों बे एक्चुअली जि आइ टेगआ 10 बोसोरनि थाखाय मोनसे टेग जों मोनो स' बे दा बेवहाय आङो मेटा एआइ ना जोङो दाना वाट्सएपआव नुनो मोनो मेटा एआइ बे गोबावसै दा मेटा एआइआव माने गोबांथार रं इनफरमेसनबो फैयो समावहाय मानोना बिथांमोना बर्तमाननि समावहाय इनफरमेसनसो कालेक्ट खालामगासिनो दं सर्सेसफोरखौ कालेक्ट खालामगासिनो दं दा जोङो बिथांमोनखौ कारेक्ट खालामनांगौबो जोबोद गोनांथि दा बेनि गेजेरावनो आङो मैया बे जि आइ टेगनि जितु मा मोनखो बेखौहाय नायनो होननानै जेब्ला मेटा एआइनावहाय सोंथि खालामो अब्ला बिथांमोनाहाय गोबांथार माने बिराद इरर्स दिन्थियो जेरैहाय आं नोंथांमोननो बेखौहाय नैबे स' आं बेखौ वाट्सएपआवहाय सोंथि खालामदोंमोन ना बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो सानदों दा मा जि आइ टेग मोनखो बेखौथ' नोंथांमोना अलरेडि मोनथिखाबाय ना स्पेशेलि आर'नायाबो दिनैनि समावहाय जि आइ टेग मोननो हाबाय बे लास्ट जि आइ टेगआ बे 10 बोसोरनि थाखाय होनाय जायो बेनि उनावहाय फिन खनसे आरो बेखौ रिनिउ खालामफिननो गोनां जायो दै स' बेनो गुबुन माने जों बर'फोरनि अनगा जुदि गुबुनफ्रा दा दिनैनि समावहाय एआइ खौहाय गोबांथार बयबो इउज खालामो नङा होमबा गोबां बिथिङावनो इउज खालामो फरिखानि थाखाय फरायनायनि थाखाय बायदिसिना इनफरमेसन सार्च खालामनायनि थाखाय ना नाथाय बेवहाय एक्चुअल जितु इनफरमेसन ना बे मालाबा मिस्टेक जायो आरोना मानोना बिथांमोना दिनैनि समावहाय दा एट प्रेजेन्ट बिथांमोना इनफरमेसन कालेक्ट खालामनाय स्टेजाव दङ बिथांमोना सर्सेसफोरखौ कालेक्ट खालामगासिनो दं दा बेजों एआइजों माखासे मेरिट्स डिमेरिट्सफोर दङ दिनैनि भिडिअ बेखौ सावरायथ'ला नोंथांमोनजोंहाय नेक्स्ट भिडिअफ्राव सावरायगोन ओरैनो सिम्पलि जोङो मोनथियो जे मोनसे समावहाय जितु मेन जितु हिउमेन रिसोर्स ना डिप्लय जायोमोन दा बेफोरो लासै लासैनो जोबलांगोन जुदि एआइआ कमप्लिटलि माखासे सर्सेसफोरखौ इनफरमेसनफोरखौ मोनजोबोब्ला जायफोरा दिनैनि समावहाय गोबांथार अफिसफोराव एमप्लयड जानानै दङ ना बिथांमोना आनएमप्लयडबो जानो गोनां जागोन बा बै समावहाय मोनसे क्राइसिसबो फैगोन आरोना मानोना दिनैनि समाव एआइआ ओरैबायदि एडभान्स नो डाउट बाट दा एट प्रेजेन्ट बियो गोबांथार इरर्स दिन्थियो बेखायनो माखासे इरर्सफोरनि गेजेराव नोंथांमोनाबो बेखौ दिन्थिनो नागिरदों जे आङो मैया बे फुड एआइ टेग जितु मोनदोंमोन 2 अक्ट'बर खालि मैया बेवहाय बिथांमोना फार्स्टआवहाय आङो सोंदोंमोन ना जि आइ टेग टु बड' प्रडाक्ट्स ना बेखौ सोंदोंमोन बेवहाय बिथांमोना एआइ निफ्रायहाय मेसेज फैयो हेन्डिक्राफ्टआवहाय बड' सल माने माखौ होनखो दा ओमफ्राय फास्रा जानांगौमोन बे एक्चुअलि ना ओमफ्राय बड' बाग लिरदों बेवहाय बेयाव बिराद गोबांथार इरर्स दङ एमब्रयडार्ड बेग्स जे जाना जलंगा मना बायदिसिना दा दख्रा बे बड' दख्राया मा एक्चुअलि आं बेखौ हमना मोनासै सोरबाफोर मिथियोब्ला फोरमायहरदो दख्रा मेटेल क्राफ्ट माबा मोनसे क्राफ्ट होनदों बेयो बेनिफ्राय फुड प्रडाक्ट्सआव दा बै सिडलाथ' एक्चुअलि बे मोनसे नानि नामसो ना होमबा बेवहाय कारेक्सननि गोनांथि दङमोन होननानै आं सानदों स' बेवहाय बड'फोरनि मा एक्चुअलि नाफाम बायदि मोनामग्रा फार्मेन्टेड फिश स' बियो नाफामसो जानांगौमोन ना ओमफ्राय बड' अनला थिगानो दं नाथाय बेवहाय ट्रेडिसनेल राइस बियार लिरना हरदों एआइ निफ्रायहाय बे एक्चुअलि ट्रेडिसनेल राइस बियार जानांगौ बे ट्रेडिसनेल राइस कारिस जानांगौमोन ना ओंख्रिसो नङा होमबा बेनिफ्राय बड' जुमाइ ट्रेडिसनेल राइस केकनो बेयावबो मोनसे बिराद गिदिर मिस्टेक खालामदों एआइआ आरो आदार प्रडाक्ट्सखौ नायोबा बड' हानि बड' इनहेबिटेड एरियास पियर हानि बड' टि दा बड' टि बेफोरथ' जोंनि प्रडाक्ट्स नङा एक्चुअलि
ओमफ्राय आं इउलिना हरैमा AI needs to correct both of food products like mentioned by AI Sidol it's actually called Napham होननानै आं मेनसन खालामबाय ओमफ्राय रिप्लाइ फैयो थेंक इउ फर कारेक्टिं मी बेबायदि ओमफ्राय बड' नाफामखौ लिरना हरो आरो बेवहाय आरोबाव दंबावोमोन जेरै नैबे केकआ कारेक्ट जायासैलाय इनिफ्राय आर'नाइया डिश जाफैलायबाय बेयो फुड प्रडाक्टआव गोलैया बे एक्चुअलि मा गोलैयो बेयो टेक्सटाइलाव फैगोन ना दा बेयाव गाम'सा होदों बड'आव गाम'सा ना ट्रेडिसनेल हेन्ड वुभेन क्लथ दा बड'आव डनाल जालायबाय बेयाव कारेक्टिं खालामनो गोनांमोन आरो फिन खनसे आं मेसेज लिरना हरबाय अके बाट आर'नाइया टेक्सटाइल नट फुड इट्स अ अनार एन्ड प्राइड इट्स इउज फर अनारिं गेस्ट अर इउज एज अ माफलार नङा होमबा स' बेयाव बिसोरो फिन खनसे बेखौ कारेक्सन खालामना हरफिनलायबाय अनारिं गेस्ट एज अ माफलार स्कार्फ बेबायदि ओमफ्राय फुड प्रडाक्ट बड' नाफाम फार्मेन्टेड फिश अके बड' अनला बेखौ अनलाखौ मा जालायबाय दाना बियारसो जाहरलायबाय नै बेयावबो मिस्टेक स' बिदिनो लास्टआव फैनानै फाइनालि जितु GI टेग मोननायाव सोरनि बिराद बिहोमा दङ होनना बुङोब्ला बड' ट्रेडिसनेल ब्रेवार्स एस'सिएसन नङा होमबा ब्रेवार्सफोरनि एस'सिएसना मोनसे बिराद भाइटेल रल प्ले खालामदों जायनि जाहोनाव दिनै बर'आ बे गोनांथार जेरै जौ बिदै जौ गोरान ना माइब्रानि जौ बेनिफ्राय आर'नाइ नाफाम जौ गिसि स' नैबेफोरनि फारसे दिनै GI टेग मोननो हाबाय गासै 8था बिदावहाय दा बे गोग्गाथावना बाथ्रा आरो बेवहाय आं बेखौ पलिटिकेलि लांनो सानाखै बे कमप्लिटलि जोंनि बर' हिसाबै जों बर'फोरनि थाखाय मोनसे जोबोद गोग्गाथावनायनि खौरां आरो बेखौ जोङो बयबो बे जितु जों सिनायथि मोनदों बेखौ जोङो लाखिनो रोंनांगोन जों बेखौ सार्भ खालामबो रोंनांगोन बेल' नङा जे दिनै GI टेग मोनबाय बेखौ दलद दोनोब्लानो जोङो मोनसे बिराद माने हाइलाइटेड बा गेरेमसा हारि हिसाबै जों सिनायथि मोनगोन नङा बाट बेखौ जुदि सिनायथि मोनदों बेखौ जों बोरै आबाद खालामनो रोंगोन नैबेसो बिराद फिउचारावहाय मोनसे भाइटेल रल प्ले खालामगोन जोंनि बर' हारिनिफोरनि थाखाय स' जोङो गाज्रि साइडथिंहाय नैबेफोरखौहाय लांनो नाङा जितु आर'नाइखौ जों नुयोब्ला सोरबा डिसरेसपेक्ट खालामनाय आर'नाइखौ नुयोब्ला बिथांमोनखौ जोङो बुजायनांगोन जे आर'नाइखौ माबायदिहाय बाहायनाय जायो आरो माबायदि अकेशन्सफ्राव बाहायनाय जायो आरो मानि थाखाय बाहायनाय जायो बेफोर इनफरमेसनखौ जोङो गुबुनफोरनोहाय शेयार खालामनो हानांगोन लोगोसेनो जौ बिदै जौ रोसि जौ गोरान बायदिसिनायाव जुदि माबाफोर उल्थां फाल्थां नुदोंब्ला बेफोरखौबो जोङो कारेक्ट खालामनांगोन बा थिक खालामनांगोन अब्लासो बियो मोनसे गुबुनफोरा जेब्ला बेनि टेस्टखौ लायो अब्ला बिथांमोना मोनथिनांगोन जे थारैनो बे जोबोद मोजां आरो बेनिफिशियेलबो हेल्थनि थाखाय नङा होमबा बाट अभारड'स खालामब्ला बे फारसेथिंजाय गाज्रिबो बेखौहाय जोङो गुबुनफोरनो बे इनफरमेसनखौहाय होनो हानाय जानांगोन अब्लासो जोंनि बे GI टेग मोननाया जोंनि थाखाय गोग्गाथावना जागोन नङाब्ला बे टटलि वेस्ट जागोन जेरै सानै फरायसानि गेजेराव मोनसे डिबेट जादोंमोन ना बेवहाय बे फंबायाबो जोबोद मोजां मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जे आर'नाइया दिनै GI टेग मोनबाय होननानै जों गोग्गाबा बर' हारिया गेरेमसा हारि होननानै जों बुंजाया ना बेबायदि खोथाखौ ना बे खोथाखौ गोसोआव लाखिनांगोन ओंखायनो बेखौ बोरै बाहायनांगौ बोरै बाहायनाङा बेखौ जोङो एक्चुअलि बे गियानखौहाय जोंबो रोंनांगोन लोगोसेनो गुबुननोबो जों बेखौ बुजायनो हानांगोन नाफामा मा इनग्रेडियेन्ट्स थायो बेखौबो जोङो बुजिग्रोनांगोन आरो बेलेगनोबो सोंथि खालामोब्ला जों बेखौ बुंनो हानाय जानांगोन दा गाबोन सोरबा अकस्मातै सोरबा फरेननिफ्राय फैनानै जोंनि गामि ओनसोलफोराव भिजिट खालामफैबाय नोंथांमोननि GI टेग मोननाय नाफामखौ आं जानो लुबैदों नाफामाव माबायदि इनग्रेडियेन्ट्स थायो मा थायो बोरैहाय बानायो बेनि प्रसेसफोरा मा बेखौ सोङोब्ला जोङो बयबो साफ्रोमबो बेखौ रोंनानै थानाया जोबोद गोनांथि अब्लासो बे GI टेग मोननायनि मोनसे भेलुआ जोंनि हारि बर' हिसाबै जोङो बेखौ गोग्गाथावनाय होननानै बुंनो हागोन आर'नाइयावहाय मा मोनबेसे एमब्रयडारि जायो मा डिजाइन्स थायो बोरैहाय जायो मा डिजाइन्स एक्चुअलि बेयाव बाहायो आरो बेखौ बबे अकेशन्सआव बाहायो आरो सोरनो बाहायो बबेहाय बाहायजायो बेखौबो जोङो मोनथिना लानो गोनां आरो जौ बिदै जौ रोसि जौ गोरानफोरावहाय मा इनग्रेडियेन्ट्स थायो बेनि टेस्टआ माबायदि आरो माबे अकेशनाव बेखौ बांसिन इउज खालामनाय जायो बेफोरखौबो जोङो मोनथिनांगोन स' बेसेनोसै रायजो नोंथांमोन GI टेग मोनबाय जोंनि बर' हारियाहाय गासै 8 बिदावहाय स' बे जोबोद बाख्नायथावना एन्ड थेंक्स गस टु जोंनि ट्रेडिसनेल ब्रेवार्स एस'सिएसन ना जोंनि बर'नि बर' ट्रेडिसनेल ब्रेवार्स एस'सिएसनखौहाय रोजा रोजा साबायखर थाबाय एन्ड गभर्नमेन्टनि फारसेबो जुदि बेवहाय गभर्नमेन्टआबो इनभल्भमेन्ट मोनबा स' भिडिअनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि जालांबायब्ला आसा खालामदों नोंथांमोना भिडिअ आंखौ निमाहा होगोन होननानैहाय बेनिफ्राय लोगो मोनसिगोन नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय